हेलो एवरीवन खुलुमबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोबासो बुजिगोन माने बे भिडिअआ थांनाय मे मासावनो जेब्ला जोङो सिलाइ गाथोन मिउजिक भिडिअ शुटिं खालामदोंमोन बेयावनो ब्लग हिसाबै लाना दोननायमोन ओमफ्राय दा सानबाय आं बेखौहाय भिडिअखौ दोनबाय थास्लाय मोनसे मेम'रिनि नामै इउटुबाव होना दोननोसै बेफोरबायदि मोनसे थांखिजों लाखानायसोमोन दा जाथाया जानानै थांबाय नंगौ दा बेखायनो सानबाय नोंथांमोनजों शेयार खालामनो भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो उनावनो रावबो जाहाथे जेबो गाज्रि कमेन्ट हरा बेखौ आसा खालामबाय गोजोन्थों नायलांदो अब्ला भिडिअखौ जोबजासिम हेलो एवरीवन खुलुमबाय वेलकाम बैक टू मिनी ब्लग दिनैहाय नै शुटिंनि थाखाय फैदों लकेशनावहाय दंफैखायो जोङो मा होनो मादै सहेलानि माबायाव आरो चेनेलनि नामा सहेला प्रडाक्शन बिदि जागोनदां ओमफ्राय चेनेला गोदानसो नोंथांमोना नायनानै सापर्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय आंजोंहाय ट्रल खालामफागोन र' बेखायनो आं बिथां रसमा ब्रह्म नोंथांमोना बयबो सिनायखायो सानै जोंनि फार्स्ट टाइम मिउजिक भिडिअ नोंथांमोना नायबानो जाबाय थाबै नुनो मोनगोन आवजार बिबारखौ लानानै खननाय आरोना नायलांदो ना नोरै दं बिथांमोनानो गावसिला जोबगोन आरो बैयाव दं सासेबाव आदि गावसिग्रा Make tak boleh nak oi rabah. Ini guys, mana बिनि उनावसो फ्लेशबेक थांसिगोन aujar. Sekarang dilihatnya barang kena lah ini. Hebat tanah ini biar jibar turi. Apa bunga? Anak tu garis kah? Dia mesti kah? Ibu kita tiba birak kat kiba mati birak kat minjem kan. Baik. Eka kecil cincin. Anak mau dilawan sini. Unik guys, bisa guys. Pegasnya guys, moncey music video geran malah pergi. Nebek ko, best singer, best producer, sampai nebek aktris ini lah. Oi. Pakai coklat mana? Udah ilalai betalai bay. Sampai. Nah Rosma, kalian di sini nunggu apa nih ya? View satu. Gila. Di mana? Hai, si. Ya si. Hai. Five, six, seven, go! Five, six! Five, six, seven, go! Haidar. Wah. Maju nih. Ayo location dia lepas tu lah. Baik guys, setengahnya bersibang posto. Sudah lana tak kai. जायगा नै बेयाव माने लकेसनखौ मोजां नुनायखाय फैबाय आरो ना मा होनो नोंथां
औ ओमफ्राय आखाइ बिदि थिखाबा जोयो नायदो जोजोबगोन मेन जाजोबगोन एकदम लाल लाल होसिरे केला उनाय नै बिदिसो फैनांगौ बिसोरो बे बिराद मिनिथावना आरोना मोनसे एम्फौ आरो मा होनोथाय लाखिथ' र' आं माबाखौ नुवासै नङा र' मा एम्फौ होनोमोनलाय ओरैनावलाय आं मिथिया आग्रि आग्रि ना मा होनथाय आग्रे जायखिया बिराद मिनिथावना आरोना माने नै बिदि खुरना थायो बेयो माने बेखौ नायग्रासिनो जोङो माने नै सानजों हा इले दं नै इले गेगेरमो थुस इले हनै इसे गोरलैसोमारदों नै दिनैनि वान डे शुटिंआ पिकआप जाबाय गाबोनहाय नेक्स्ट डे गाबोनहाय मा जायो बोथोरा नायनोसै मोजां जायोबाथ' गाबोन फोजोबनो हागोन जिखुनु दिनैहाय पिकआप जाबाय थांसै जाबाय बेटारि जोबथोंल' नै गाइस रावदैया माबा बेसन आथा ओमफ्राय मैदा माबा जानो नागिरदों फ्राय पक'रा नायथिं गाइस नै गिबि खेबनि बोथोर गिबिनि जों रिमन हाबाय दिनै बिथाङानो जाहैबाय थास' बिलाइ लायग्रा ओरैबो नाहरब्रा दे मोखाङा ओरैनो नायनांगौलै ओमफ्राय ओरै खावसेजों मेकआप सोलिगासिनो आरो ओमफ्राय नै जाखुमागोन रावबो दागोन होननानैहाय माने खाना बोखाजायालै हाहां हायाहां माने गोराथार बिदि गोसो खालामनो लुबैयो आङो हमलाय जानला जानो खान्थाल गाजोबोसो नै बेखौ हानांगौमोन जाला फाइनालि बिथांमोना जागासिनो दा इउटुबा खान्थाल गोमोनजों लिरला हरथारगोन थुवानोलै खान्थाल गोमोन जाबा खान्थाल गोमोन जानो लुबैदों नै ओंखायनो ओमफ्राय आं खान्थाल फिथाइखौसो नायनो ओरैथिं सिंगार दङ थिगैया फैनो लाबायनि नै रावदैया शुटिंआव दङ ओमफ्राय गावनो फोरोंगासिनो ओमफ्राय गावनो एक्टर गावनो मेकआप आर्टिस्ट गासिबो नै ओमफ्राय आंहा दिल्लीयावसो जिरायनानै दङ सिबा गोजाननि लकेसनाबो बिराद मोजां बा गरमानो थानो हाया मिनि ब्लग बानायफ्रामोन दाख्लैहाय
थांगासिनोलाय जोङो नेक्स्ट लकेसनाव उरां जाहाजावसोबाव जोंना उमेनसो ड्राइभारा बरिया स्मुथलि सलायखायो जेबो डिस्टार्ब गैया थांखा थांखा दंलै आरो सिलिं फेन फेन औ इलिफेन्ट Silai Gathwn serawni awjar bifang sayaya zonanai hama surha साथेमोन Action! Gathwn serawni awjar bifang sayaya zonanai hama surhab surha nang ma sandeng roje ma sandeng Silai Gathwn serawni Gathwn serawni awjar bifang sayaya zonanai hama surhab surha nang ma sandeng roje ma sandeng Silai Gathwn serawni Silai Gathwn serawni awjar bifang sayaya zonanai hama surhab surha nang ma sandeng roje ma sandeng Silai Gathwn serawni awjar bifang sayaya zonanai hama surhab surha nang ma sandeng roje ma sandeng surhab surha nang ma sandeng roje ma sandeng जारिमिना नोंनि मानिबा गोरोन्थि थालांबाय नामा जारिमिना नोंनि मानिबा गोरोन्थि थालांबाय नामा Unjangan! nang ma sandeng roje ma sandeng Tangdan, tangdan! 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 surhab surha nang ma sandeng roje ma sandeng sandeng roje
गाथोन सेरावनि आवजार बिफां सायाया जनानै हामा सुरहाब सुरहाब नों मा सान्दों रजे मा सान्दों नों मा सान्दों रजे मा सान्दों नों मा सान्दों रजे मा सिलाय गाथोन सेरावनि आवजार बिफां सायाया जनानै हामा सुरहाब सुरहाब नों मा सान्दों रजे मा सान्दों नों मा सान्दों रजे मा सान्दों नों मा सान्दों रजे मा सान्दों नैबाव होदेरनांगौ एसे थाबथारनोसै Jauh. फाइनालि दोनै नुसिगोन नोंथांमोना दा बेलासियाव Tadi.